मेनलि आं सरकारखौ दाय होगोन सरकार गैयिनि थाखाय जोंनि बा बोसोरा जों गेप जादों आरो जोंनि आबहावाया जोबोद गाज्रि जाबोनो हमदों। मथा-मथि जोङो 20 सिम जोङो थिगैनो जोंना सोलिबाय थादोंमोन, खिन्थु गेजेराव जोंनि बे इउ पिपल सरकार फैनायनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ 2020 निफ्राय जोंखौ बे जायगानिफ्राय जोंखौ जानगाराव दोनखारनाय जादोंमोन। इक'टुरिज्म ससाइटि एन्ड कनजारभेशननि आन्दाराव दिनै गोबां मानसि नुनो मोनदों आरो गोबां साब सिखोन खालामनाय नुनो मोनदों। बिनि थांखि आरो माबाफोर जाहोन दं नामा सार? गिबि गिबियावनो आं खुलुमग्रोनाय थाबाय। जोंना थांखिया बेनो, मानो होनबा बे ओनसोलाव जोंना मोनसे सिनायथिया जाबाय बे सकियानो जोंना। बे सकिनिफ्रायनो जों बुहुद जोंनि जायगाखौ माने जों सिनायथि खालामनो हायो, डेभेलप माने जोंना खुनु अफिसियेलि जोंनाथ' अफिसनि बिदिबो गैया, बायदिसिना बिदिनो माने सरकारनि बायदिसिना बिदि अफिसियेलि गैया आरो, खिन्थु सिनायथि खालामनोबा जों खालि बे सकियाल' जोंनि थाखाय सिनायथि। बेनिखायनो जोङो बे सकिखौ जोङो साब सिखोन बा मोजांसिन साबसिन खालामनो थाखाय जों दिनै बेबायदि खालामनाय जादों। मानो होनबा थांनाय बोसोराव जोङो 2020 निफ्राय जोंनि किसुमान खामानिफोरा बायदिसिना सरकार, मेनलि आं सरकारखौ दाय होगोन सरकार गैयिनि थाखाय जोंनि बा बोसोरा जों गेप जादों। बे बुहुद जोंनि जुनारनिफ्राय लानानै बायदिसिना जोंनि नुथाय, बायदिसिना जोंनि दंफां लाइफांनि बे बायदिसिना नुसारियाबो आरो जोंनि आबहावायाबो जोबोद गाज्रि जाबोनो हमदों। बेनिखायनो जों दिनै गोदानै जों बयबो बे जायगानि ओनसोलफोरा बयबो जोंनि इयुथफोरा जोंनो गोसो जानानै जों बे जायगाखौ माने जोङो साब सिखोन खालामनो थाखाय जों ओंखारबोदों। जोंना थांनाय 2006आव जोंना बे मानास सुकि इक'टुरिज्म नामाव जोंना मोनसे रेजिस्टार दंमोन, एनजिअ मोनसे रेजिस्टार दंमोन। थांनाय बाराव 2006 निफ्राय जों 2000 मथा-मथि जोङो 20 सिम जोङो थिगैनो जोंना सोलिबाय थादोंमोन, खिन्थु गेजेराव जोंनि बे इउ पिपल सरकार फैनायनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ 2020 निफ्राय जोंखौ बे जायगानिफ्राय जोंखौ जानगाराव दोनखारनाय जादोंमोन। बेनिखायनो जों बे 5 बोसोरखौ जों खुनु लोब्बा गैयालासे जों सिरि थादोंमोन। दा दिनै जोंनि गोदान सरकार फैनायाव जोंखौ खावलायनायलाय बयबो दिनै ओंखारबोदों। बेखिनियानो माने बयबो जाहाथे गोसो गोथारै बयबो बे जायगायाव जोंना गावबा गावनि टेनसन बायदिसिना जिखुनु आरोना गावनि गोसोनि बे रंजानायखौ बे जायगायाव फैनानै आरामै जोङो रंजाफै, बयबो बे जायगाखौ गोजोनग्लाय फैफै, लोगोसे जोंनि बे जायगानि थाखाय आरोबाव मोजांसिन एडभाइसफोरखौ होलांगोन होननानै आं बयखौबो खावलायहरो आरो एबारनि गोदान नुथायाथ' नुखागोन, जों बेखौ प्लेनिं खालामगासिनो दङ, खिन्थु जों दा बे बाथ्राखौ जों बुंथ'नो हाया, खिन्थु जोंनि प्लेनिंआ दङ आरो। बेनिफ्राय जों जिथु थांनाय बारनि जि बिथांमोना सालायदोंमोन, जों बेनिफ्राय जों साबसिन हामसिन नुथायखौ जों नुजानो जों साखाफोरा जागासिनो दं आरो जों बेखौ जों खालामगोन आरो। रुल्स एन्ड रेगुलेसनाथ' जोंना बे वाइल्ड लाइफनि जिथु नेम दङ बेबायदिनो थागोन, आगोलनि जेरै दं बिदिनो थागोन। बेनि अनगा आरो जों गोदान आरो रुल्सखौ जों बानायनो हाथ'वा, बेनो आरो। गोजाननि आलासिफोर एबा टुरिस्टफोरा जोंहा मानास सकियाव फैनो थाखाय गोबां मानसिफ्रानो नागिरो, बेनिखायनो नोंथांमोना माब्लानिफ्राय बे सकिखौ अपेनिं खालामगोन एबा माब्लानिफ्राय पिकनिक जाफैनो हागोन बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जोंनाथ' बे गेटआ जोंना जोंनि जिथु जोंनि मानास सखि इक'टुरिज्म बे ससाइटिनि नामै जिथु दंमोन, बे जोंना 5 बोसोरनि थाखाय जोंना बन्द दंमोन। बे 5 बोसोराव बे जोंनि कमिटिया माने जोङो आखाइ होथ'वाखैमोन। मानो होनबा बे समाव जोंना बुहुत जायगाफोरा माने लेथ्रा आरो बायदिसिना बथल बायदिसिना गोग्लैनानै जोंनि आबहावाया बुहुत गाज्रि जाना दंमोन। बेनिखायनो जों बे 5 बोसोरखौ जोङो खुनु दायथ' लायाखैमोन आरो जोंखौ बे दायथ'निफ्राय जोंखौ जानगाराव दोन्दोंमोन जिहेतु, बेनिखायनो जों बेयाव जों गैथ'वामोन। दा जितु जोंनि दा गोदान फैबाय, बे गोदाना जोंना मथा-मथि जों दिनैनिफ्रायनो जों जागायजेनबाय। जों दिनैनिफ्रायनो जों बयबो सेंग्राफोरा ओंखारबोनानै जों दिनै जायगाफोरखौ जों फोसाबनो हमबाय। बे फोसाबनायजों लोगोसे जों दिनै बयखौबो दावबायारिखौ खावलायहरो जे बयबो गावबा गावनि दुखु दाहाफोरखौ बे जायगायाव फैनानै बयबो आलो गोजोनै गोजोनग्लाय होफैनो थाखाय आं बयखौबो दावबायारिखौ खावलायहरनाय जाबाय आरो। दा बे गेटआ जों बुंनो थाङोबा दिनैनिफ्रायनो जोंना जागायजेनबाय आरो बियो जोंना 365 डेज जोंना अपेन। जेब्लायबो नोंथांमोना गावबा गावनि दुखुखौ दाहाफोरखौ बे जायगायाव फैनानै गोजोनग्लाय फैनो हाफैनो थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय आं। गोजोननाय सारमोना बेखौनो बुंबाय, जेनेबा जाय दावबायारि एबा पिकनिक जानो फैगिरि बिथांमोनखौ दिनैनिफ्रायनो जोंहा गावबा गावनि टिमखौ लानानै पिकनिक जाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो। बेयो माने जोंनि मोनसे देग्लाय बेयो जोंनि जिथु नोंथांमोना थांनाय बारफ्राव एसे दुखु मोनदोंबो जानो हागौ, बेफोर दुखु दाहाफोरखौ बावगारदो। देग्लाय जों
दिनै नै नोंथांमोना नुदों बे कमिटिया जोंना गोदान माने जोंना आगोलनि जिथु जोंना मानास चौकी इको टुरिजम दंमोन बे चौकिया जोंना दिनै बे ससाइटिया जोंना फैफिनबाय जेबो टेनसन गैया जासे जों दङ एबार जोङो मोजाङै मोजां सालायलांगोन होननानै जोङो आखा होयो बयखौबो गोजोननाय थाबाय बेथ' जोङो नै दा जों दानिफ्रायनो जों बुंनो थाङोबा बे जेब्लाबो खुलिखानाय खिन्थु जों दा नै बा साबसिन माने बे बायदिसिना लेथ्रा जानायफोरखौ जों दा साफा खालामगासिनो दङ मथा मथि जों दिनैनिफ्रायनो जागायबाय होननानै बुंनो हायो आरो बेखौ गोबाङानोथ' मिथिखायो अब्लाबो सारमोना एसे लकेसनखौ डाइरेक्सनखौ खिन्थाना होबा एसे मोजां जागोन जोंनि लकेसना जाहैबाय जोंना बिनि गुबै नामा जाबाय भुटान चौकी बे एकदम भुटानजोंनो नांजाबनानै दङ सानथ्र-जंखार डिस्ट्रिक्टजों आरो जोंनि डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट बेनि लामाया जादों जोंना मोनथाम दङ लामाया मोनसेया जाबाय जोंना डाइरेक्ट बरमा टु निकासि रडजों फैबानो जागोन मोनसेया दङ जोंना बागानपारा टु नलबारि टु धमधमा रड मोनसे दङ आरो मोनसेया जोंना ओरै कुमारिखाता टु नबस्ति रड मोनसे दङ बे लामाजों नोंथांमोना फैबानो बेसिम सौफैगोन आरो जों गेजेराव जों बेनार होगोन बे बेनारनि थ्रुयै नोंथांमोना लकेसनखौ थुबाबो जोंनि बे जायगायाव डाइरेक्ट सौफैखागोन आरो